माबायदि मोनयो दुस्थ'ना ना दलद थाग्रामोन? उन्दैयावथ' बिराद नर्मेल खामोन मानसिया माने दा जोङो दङ लोगोफोर बाबु बिमालांहानि न'आव नाय बाबु बिमालाहानि न'आव मोनफैलायबाय ओरैबायदि देवानि जाबाय ओरैबायदि अख्रा बाबु बिमाया लोगोफोर मोनदांथिनि बिराद फाग्लिखा मानसिया आं फैदों होननाय लोगो लोगो गावसानाव मोनाबाबो फैथारनांबाय आरोना लोगोफोर स' माथो होनो आरोना बेनो मोनसे जोंनि अनलायनायनि सोमोन्दो होननानै नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना मानो होनबा आंखौ दा बिब' बायदि मोनो आंबो बिखौ बिनानाव बायदि मोनो नानि फिसासा अननो ओंखारसोगारो आरोना नोंथांमोनाबोथ' हयथ' निश्चय अननो ओंखारोना ओमफ्राय दा आं इसान न'आवनो दङ आरोना ओमफ्राय मार सेलेब्रेसन खालामनो लुबैदों आरो आंखौ 1 लेग बारनायनि आरोना भिउआ स' दा आङो दंफैयो मानसिया गैथ'आ दा फैगासिनो दङ दै लोगोफोर दिनै सोर दं नै खाथियाव बाबु बिमानि बाबा दङ लोगोआव लोगोफोर ओमफ्राय आङो बाबु बिमानि सोमोन्दै फंनैसो खोथा सोंनि ओमफ्राय माने जों मिन्थियो नोंथांमोनाबो मिन्थियो किसुमान खोथा सोंनि दै आदै खुलुमबाय गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय दिनैयो जेनेबा आंखौथ' सिगाङावबो नुखाबाय डाइरेक्ट कुइसन सोंखानोसै दे बारा गोलाव खालामला दा नै बाबु बिमानि सोमोन्दै सोंनो जायखि बाबु बिमाया मा ओंख्रि जानानै गोथाव मोनो? बाबु बिमायाथ' बांसिन बेदरनि बिथोराव अमा बेदर बयलार खुसिया आरो बेबायदिनो बे जे बिलोफोराव मोनोना लकेल ना फिसाया नै बेफोरखौबो बिराद मोजां मोनो जाहैबाय बेनिफ्राय मैगंनि बिथोराव लाइ लाफा बिदिनो बारियाव थानायखौ माने बांसिन मोजां मोनो आरो बोरमा बेदरखौ जायो माने खम जायो आरो बियो बोरमा बेदर जायखिजाया अमा लाबार आरोना अमाया बिनिया एकदम फेभारेट बेदरथार आरो होनबाथ' अमा लाबारखौनो माने होनजासिगोन आरो बिमाखौ बेरायनो फैबा अमा बेदर लाना फैबा बिमानो आरो आलासि जानो थाङोबा आलासि जानो थाङोब्लाबो आरोना अमा बेदर ओमफ्राय मोनसे खोथा आरो फिथाइनि मादाव माखौ जासिनोयो बियो नारें खमलाखौ बांसिन मोजां मोनोलै ओमफ्राय आपेलखौ बारा गोसो गैया खालामो माबा जानो गोसो गैयि बायदि खालामो आं बेखौ माने नारें खमला लाबोबा बे सिख'लायनानै जायो आरो दा आं बेयाव सानबाय माथो बियो नारें खमलाखौ साबसिन मोजां मोनो ओंखायनो मानसिया नारें खमला बायदिलाय ओंखायनो इमान किउट ना नारें खमला बायदिनो जारुरुनो ओमफ्राय उन्दैयाव माबायदि मोनयो दुस्थ'ना ना दलद थाग्रामोन? उन्दैयावथ' बिराद नर्मेल खामोन मानसिया माने बेबायदि माने दुस्थ'बो नंद्रायामोन बिनि आखुआ बहुत नर्मेल बे स्कुलाव थांबाय ओंखारनानै फैबाय लेखा नायबाय बेनिफ्राय मा जानांगौ बिमाजों रायलायबाय जोंजों रायलायबाय मा मावनांगौ मावबाय बेबायदिनो आरो बिनि लाइफआ थांनांगौआव थांगोन आरो मानसियाथ' आवगोलनिफ्रायनो बारा बेराया ना लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन बाबु बिमाया जोंखौ मोनबाल' जोंजोंल' बेरायो आरो ना बाखि बिदि हारसिङै जेरावबो बिदि थांफेरानो खोनाना गैया थाङाखै दा नैबे आदै रैसु बेनिफ्राय नों आदै मोनदांथि बे नोंसोरसो माने बेजों दा बर्थमान क्ल'ज हिसाबै थाबाय थादों खिन्थु गुबुनजों दिनैसिम बिदि गैया लिंहरबाबो थांबावा होमबा जोंजोंल' कानेक्सन नंगौ ओमफ्राय ओरैनो उन्दैनिफ्राय खोथा बिराद मानिखायोना खोथाखौ मानिखानांगौना लोगोफोर बाबु मानि बे मोनसे थारमाने जोंनि बिमा बिफाया जि बोसोन होयो बे बोसोनखौ जुदि फेलें खालामोब्ला आरो फेलें जुदि जायोब्ला गावनो साक्सेस जानाय नङा बुंदों आरो मोनसे बाथ्राखौ बिमा बिफानि बाथ्राखौ जाय मानिया बे लाइफआव साक्सेस जाखाया थारमाने गुबै खोथाया जाहैबाय बिमा आरो बिफाया गाज्रिखौ मालाबाबो हास्थाया गथ'नि थाखाय बे सैथो खोथाथार आरो बेनिखायनो नोंथांमोनाबो नैबा बाबु बिमा बायदि जानो नाजाबानो जाबाय बिमा बिफानि खोथा मालाबाबो दाननाङा मानो होनबा बिमा बिफाया मालाबाबो नोंनि थाखाय गाज्रि साना आरो थिग बेबायदिनो नै मोनफैबाय गैजा जोंना बाबु बिमाया थारैनो जोबोद हयथ' नोंथांमोनाबो माने खोनानानै मोजां मोनबाय किसुमाननि आखुथाय नङा होमबा थारैनो जोबोद सोमोनांथाव नोंथांमोनाबो बेबायदि जानो नाजाबानो जाबाय आरो बेखौनो आङो बे भिडिअनि गेजेरजों बयखौबो खावलायबाय दै होमबा आदै जेनेबा मा सोंबावनो सोंथ'नानै गैला
फंसे खोथा लोगोफोर आरो सोंबावनि बाबु बिमाया मा बारायाव जोनोम जानाय आदै बियो समबाराव जोनोम जादों दा बियो मोनसे फालिदों बियो माने 20 प्लास जाबाय एसे औ बारबाय आरो 23 आव हाबबाय होनबा औ 21 आव थांसिगोन 21 आवसो थांगोन औ जेनेबा ओरैनो थारिखखौल' आरो ओमफ्राय ओरैनो इनि फरायनाय सरायनायफोरा बेसे लागै जेनेबा बियो माने 3rd सेमिस्टाराव दंहैयो दा फरानो हमदो आरो फर्थआव आरो ना दा बाबु बिमाया फर्थआव बिए 4th सेमिस्टाराव फरायगासिनो दं आरो औ बेनिफ्राय बियो गावनि जोनोम सान समबाराव ओंखाम जाया औ दा बियो नैबे मोनाबिलिनि ओंखामखौसो जागोन आरो सानसे जाखाया आरो मैयानिफ्राय माने हरनिफ्राय जायाखै ओमफ्राय दिनैथ' समबार नालाय बे ओंखाम जाया आरो मोनसे एसे कमेडि खालामना होदो आरो बाबु बिमा दा माने नोंजामादै बयफ्रेन्ड दंना गैया गोरजिया लाखिगोन ना हरगोन बाबु बिमानि थाखाय गोरजिया लाखिगोन ना बिलाइगोन दा गावसो मा सानो गाव जा सानो बेनो औ गाव जा सानो बेनो आरो जोंथ' बिदिसो सानबाय थादों दा गावनि गोसोखौथ' जोंथ' मोनथिस'वा जाहैबाय गावहाथ' माथो जों एसे खोनाबाय थायो लिंहरबाय थानाय नङा होमबा दा बिजामादैयाबो सोर जागोन जोंबो सिनाया दाबो बिजामादैखौ मोनथिनो मोनथ'वाखै दा जोंना आमाया थारमाने नायनो लुगैगासिनो सोर जागोन खाफालनि खोथासै आरोना दा बेखौ फिक्स रावबो होननो हाया गावबो होननो हाया आमायाबो होननो हाया आरो बेखौ फिक्स खाफालनि खोथा जायजों लिरना हरदों बेजोंसो होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों नै लोगोफोर खुसिनि आरो दै ओमफ्राय नै इबो आरोना नै खुसि किधर है खुसि खुसि किधर है दिखाओ खुसि किधर है ये सिनायदों नोङो नै मा लाबोदों आङो नै हा आं सोर मोनदांथिनो दा नों माथो आंखौ माबा भिडिअ खालामनायाव खुगा गुवार जानायाव नों माथो रागा जोंदों ला दे रानि दे ओरैनोसो कमेडिसो नायो रागा जोंनांला दे थेंक इउ नै ओरै चक्लेटखौबो लानो मामानो रागा जोंना दंमोन आरोना दिनै बुरखायबाय दै गथ'खौ